sini sak baik thang boskango mokol boskango sai kalangmani tirara kakalang thang kacuno borok samung tangi kalang thang mani aboni bahan bethei जों ताबो बाचावै एडिसि सिनि हा सिनि दफा हामलाय दङ दिनैनि रांजाकनि साजला खरक थामनि मांथं पियकमनि साल सिनि अरो फाइ मानजाक फाइनाय अनरेबल चेयरमैन जगदीश देव वर्मा सिनि सामुंजारि फाङा दङक्रा पूर्णचंद्र जमातिया सर सिनि अनरेबल ईएम एडुकेशन पीडब्ल्यूडी चित्तरंजन सर सिनि ताइबो अनरेबल ईएम एलआरएस बबरंजन रिया ताइ नुखुं खरक नुखुं खुंथामनि खरक थाम जे कक साइनारनाय नुखुंनि बररक जे सिजागनो तक ताखु बखुब्रक नरकन जतन खापांनि तिनि रांचाकनि आइखरबाय सैजाकमानि साल तिनि लाइबमा सनामजाकमानि साल जों पगै थांया ताखुकते बखुक सं तिनि खरक थामनि सैजाखाते गोबांमा बरक रकनि रांचाकनि आइखरबाय दफानि बागै सेक्रिफाइस खाइकलां थांनाय रकनि मुं मांथं सिनि एडिसनि हेडक्वार्टारिया जब चिनि तिप्रासा तंथेरगो जों तिन तिप्रासा रकनो सिनि रिरिना नांनाय यस they are the person borok gongkhai sini tiprasano coba khayei जोंनो पुइला ओ चबानि इंस्पिरेशन रिकलां थांमाननाय हाइनि सिनि हाफां फाइमानि यागोलो बुबाग्रानि चात्य मुंबाइ जों जतनि चात्य मुंबाइ आपातत खरक थाम जों तिनि मांथंनि मखां फियकलायनाय नरक जतन साइमानो थै थांजानाय वाइथाम एमएलए अंगै थांनाय साहित्यिक बुद्धिजीवी फिलोसोफर खरकसा जर्नलिस्ट नरक जतन साइमानो लेट सामा चरण त्रिपुरा 1983 থেকে 1988 ও एमएलए 1998 निचिमी 2003 एमएलए 2003 निचिमी 2008 आचायो 7 मार्च 1939 बिसिओ बलांगमा सासै थांगा ओहायंगो 11 जून 2010 साल मारिओ बिनी चरण चंतायर जुली ताबक फानो त्रिपुरा हास्तेनि कुबुनि दफानि वा सुइनाय साइमाननाय बुद्धिजीवी हिंजांनाय र वान सगै कक साइ मातंखौ अबहाय खरकसा लीडर तंलांमानि तिप्रासारकनि जे लीडर तिप्रासारकनि बागै कक सालांमानि थाइसिङिचिनि अजिता मेम नरकनो साइकलां थांका जानानि जराखै बुफानो सिसिनिया नगो सिकाया बिहि नगोसि थांजाया बसाय अबहायके दफाताय हदानि बागै सेक्रिफाइस लां थांनाय जों खाखायो एडिसि हाफां एप्रोप्रिएट चिनि लीडर रकनो जों तिनि फर्स्ट फेस भरमरि मानै तंनि ताखुते बखुसं बनि उलो थै थांजानाय बरम गोनां नगेन्द्र जमातिया 2 जुलाई 1947 बिसिओ बो आचायो 20 जानुवारी 1909 बिसिओ बिनि लांमा चलाङो बो 1971 ते 1978 बिसि ते 1993 बिसि 1998 निसिम 2008 फिल्डनि एमएलए अंलांखा बबाहिनी सै गरुं कक बरक मानि ककनि बागै चबा खायलांनाय रिगना रिसानि बागै चबा खायलांनाय अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि बागै चबा खायलांनाय आनि मयत दङ अ वाइबा केरं कक चापलगनि आदं थांनाय आनि मयत दङ आंबोनो यं नि नुगु लास्ट ब चिनि तिप्रासारनो थांजांदि हाइके बुइबाय थंजागनाय हनै
kecam sarkit hauso asuk media rong ni bos kango kapha jeng media khanya ro ke bu kabya tong malia asuk ke kaboi bo adino basun narukha aboni yagulo boni interview nana ni ang boni সময় namang sabta kaisani bisingo bo sak hame ang stu gongoi kalai thanga aboni lo bokok si sai manliya bini interview kokhono ang mai manliya ophai khorokcha borok dofani bagi samung tangi थांनाय बनचुं पगैमाया रांचाकने आइ खरबाय अरचिमिया सारा त्रिपुराव बरनि मांथं रगनो जों तेबो पेरिरिनानि जातियकनाय ताइ खरकसानि कक हिंगे ताबोनो साइ थांगासिनि बरम गनां पूर्ण कृपा जमातिया आनि कन्स्टिट्युएन्सि नकलायो बीर विक्रम जमातियानि कक भाइके बीर विक्रम जमातिया पुइला मार्टार पुइला थै खाख्लाबनि थै रोय हानि बागै नै खाख्लाबनि थै रिनाय बनस गांचिनि तिप्रासारनि बिसिंगो आबनि यागुलो चिनि तिप्रासार ब थैमानि बिसिंतै चिनि तिप्रासार थामसाङै तर तिउ जेसंमानि आबनि यागुलो खरगबुरै एमएलए मानि ताबक जों थामसाङमानि बरकनि जरानि सिमिनो बोसोलै तेरेब काइजाक मानि अबहायरकनो जों पगैमाया ताको तेबकजों तिनि महाराजानि यागबाय चिनि जतनि बसकांगो जों नुकसं ते नायसङै फियक मानमाबाय जों अबनो चिनि सेटिसफेक्शनिया तेबो दङ चिनि बरम दफानि बागै हदानि बागै तेप्रासारनो मोथांनाय नै जे चबा खाइ थांनाय बरकनि बुमुं जों रांचाकनि आइखरबाय सैनाय तिनि एखाना जत तेप्रासारनि ताको तेबको जों आबो चिनि कमिटमेन्ट आं ते बिसे कक सालिया तेबो चिनि अखरा रक्तंखौ बरबो कक नारनाय बरक तेबो लाइबो मासेव आसु कक नारगैनो जतननो हामबाया फारि नरक कचालनि फायै तिनि अरल नुकसं नायसं ते लगैसं फाइखे आबन बागै बेलायखेन हामबाय खुलुमबायखे।